जेब्ला जोंनि मन्त्रि बिथाङा नोंथांमोननो थांग्रोनो सानदों दा सालबारि UPPL हान्जाया जोबोद गोख्रोङैनो बारि ओनसोलनि गोबां जेंना सालबारियाव मोनसे मोजां स्टेडियाम बानायनाय सालबारियाव मोनसे मोजां गेस्ट हाउस थाफैनो हानाय गेस्ट हाउस लुनांगोन रायजो राजाफ्रा माने जोंनि थानाय मोनसे अडिटोरियाम बियो थांनाय बोसोराव थालांबाय नैबे बोसोर मे मासनिफ्रायनो खामानिखौ बानायनाय जागोन जों फैगौ मास मोनथाम जानायखौ आङो डिजिटेल गोबां जेंना दङ बे गासै नोंथांमोना दिनै UPPL नि सायाव होनाय जानाय नङा मानोना जोङो रायजो राजानि फारसे जोंहा फोथायनाय दङ हारिनि फारसे सोमावसारनाय मान होनानै रायजो राजानि मोनसे मोजां थासारि लाबोनो हायो सरकार आरो UPPL जोंनि पार्टिया खामानि मावगासिनो दङ दा बेखौनो आं नोंथांमोननो बयनोबो बुंबाय गोलाव बाथ्रा दिनै बुंला उनाव फैना रायज्लायबावगोन बयनिसिमबो साबायखर बावहरबाय इतना सबै स्लोगान দিব লাগে